खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। बाक्सानि गारामदेवआव श्री श्री लक्की फुजा फोरबोनि थागथियारि। बजालियाव बिजया दशमी फोरबोखौ लोब्बा लाखिनानै नाव जावनाय बादायलायनाय। एसटिएफआ 537.2 ग्राम हेर'इन जब्द खालामदों आरो सासेखौ ग्रेप्तार। मोननै लामा जाब्रबथायाव 3 सुबुंफोरा जिउ खहा जादों आरो सासे जखम। मिजोरामाव म्यानमार सीमा ओनसोलनिफ्राय मोन 39,000 डेटोनेटर मोननो हादों। मेघालयआव साना फाजा जानानै 80 सुबुङा देहा फाहामसालियाव 6 गोब्राब हालोदाव। हारियानानि गोदान गिबि मन्त्रि नवाब सिंह सैनीआ कामाख्या मन्दिराव हान्थु खेरायफैदों। बांलादेशआव सासे हिन्दु खौरांगिरिखौ गाज्रि बुथारदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दुर्गा फुजाया जोबलांनायनि उनावनो फालिथाय आफादफोरा दा लक्की फुजा फोरबोनि थाखाय थाग-थियारि खालामगासिनो। गुबुन गुबुन जायगाफोरजों लोगोसे बाक्सानि मुसलपुर महकुमानि गुबुन गुबुन जायगाफोरावबो लक्की फुजा फोरबोखौ फालिनाय जागोन। बाक्सा जिल्लानि मुसलपुर खाथिनि गारामदेवआवबो फैगौ 16 अक्ट'बरनिफ्राय 21 अक्ट'बरसिम 85थि श्री श्री लक्की फुजा फोरबोखौ फालिनाय जागोन। गारामदेव लक्की थानसालिनि सोरगिदिं खुंजानाय फुजा फोरबोनि खामानिया फ्राय आबुं जाबाय होननानै खुंफुं आफादा फोरमायदों। बे हाबाफारियाव बिटिसि 23 नं दिहिरा काउन्सिल बियाबनि एमएलए कनसियाम दासआ गेट बेखेवगिरि महरै बाहागो लागोन बाथ्राखौबो फोरमायदों। खौरांनि गेजेरजों फालिथाय आफादनि जानानै सोद्रोमा जिन्टुमुनि दासआ 6 दाननि खुंजानो गोनां हाबाफारिफोराव गासैबो थाखोनि सुबुंफोरनि नुजाथिनाय आरो हेफाजाबखौ मिजिंथिदों। आफां आसामनि बजालियाव 137 बोसोरनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय नाव जावनाय बादायलायनाय जानानै थाङो। बिजया दशमी फोरबोखौ लोब्बा लाखिनानै पहुआमारा दैमायाव बे नाव जावनाय बादायलायनायखौ खुंफुंनाय जादोंमोन। 2 नं मेटिकुसि मिलन संघनि बानजायनायाव जालांनाय बे नाव जावनाय बादायलायनायाव गासै मोन 9 हानजाया बाहागो लादोंमोन। बे बादायलायनायाव भेरेरगावनि मयसाल भान्डु हानजाया देरहासार जानानै सेथि बान्थाखौ मोननो हायो आरो रङिया नदिर पामनि चाहानाज हानजाया नैथि बान्थाखौ मोननो हायो। स्रोद संदाननानै अपारेशन खालामनायनि गेजेरजों एसटिएफआ समबार फुंनि समाव नागालेन्डनिफ्राय गुवाहाटी फारसे ड्राग्स लानानै फैनाय गंसे ट्राक गारिखौ सन्देह खालामनानै लाखिनाय जायो। बशिष्ठ पुलिस थानानि सिङाव थानाय नर्थ इस्ट केन्सार हस्पिटालनि साखाथियाव थानाय जराबादआव बे अपारेशनखौ गोख्रोङै खालामनाय जादोंमोन। गारियाव गोख्रोङै सिग्रोमनायनि जाहोनाव सोरखारि मावफारियाफ्रा मोन 45 साबोननि बाक्सुनि गासै 537.2 ग्रामनि हेर'इनखौ जब्द खालामनाय जायो। ट्राकनि ड्राइभार आरो ड्राग्सनि फालांगिरिफोरखौ रन्जय मण्डल 46 बोसोर होनानै सिनायथिनाय जायो। दासान्दि बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। बिजया दशमी मोनानि समाव काजिरङानि बासागावआव गंसे गोख्रैयै खारनाय टाटा मेजिक गारिया लामा सेरनि फांसे बिफाङाव सौग्रावनाय जाथाया सोराङाव फैदों। बे लामा जाब्रबथायाव बकाखातनि नयन दास 24 बोसोर आरो जरहाटनि मतिरजिया दास 25 बोसोर सानै सुबुंफोरा दुखुनांथावै जिउ खहा जानायजों लोगोसेनो जरहाटनिनो थागिबि दिव्याज्योति भारदास मुंनि ड्राइभारा गोब्राबै जोखोम जादोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला AS 03CC 5994 नम्बरनि सौग्रावनाय गारिया नगावनिफ्राय जरहाट फारसे थांनायावनो बे दुखुनांथाव लामा जाब्रबथाया जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बेराफारसेथिं शिबसागरनि नामदां जिल्ला साकुनि 37 नं राजा लामायाव ONGC पाइपलाइन लानानै थांनाय ट्रेलारजों सोमजिनाय गुबुन मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। बे जाब्रबथायाव जिउ खहा जानाय सुबुंखौ जयसागर पाटियापारनि सेनजुबा ओनसोलनि थागिबि अतुल दास होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाब्रबथाय सोमजिनायनि लोगो लोगोनो गारिनि ड्राइभार आरो हेल्पारा खाबु लानानै
जाथायसालिनिफ्राय खारखोमादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। आसाम राइफल्स आरो मिजोराम पुलिसा जथायै सिग्रोमनानै मिजोरामनि भारत म्यानमार सीमा ओनसोलनि टियाव दैमा रुगुङाव गोबां बिबांनि बेफ्रुग्रा मुवा एबा मोन 39,000 डेटोनेटर जब्द खालामनो हादों। अदेबानि बेजों लोब्बा थानाय रावखौबो हमनो मोनाखै आसाम राइफल्स आरो मिजोराम पुलिसा। मिजोरामनि साम्फाइ जिल्लायाव मोननाय बे बेफ्रुग्रा मुवाखौ आथिखालाव म्यानमार फारसे दैथायहरनो लादोंमोन होननानै पुलिसा सन्देह खालामदों। मेघालयनि सा गार' हाजोआव थानाय एडक्रे स्टेडियामाव फुटबल मेच सोलिफुबाय थानाय समाव साना भाजा जानानै बिस मोनजाफ्लांदों। जाहोनाव गासै सा 80 सुबुङा देहा फाहामथायनि थाखाय जायगानि प्राइमारि हेल्थ सेन्टाराव एडमिट खालामनो गोनां जायो। बिसोरनिनो सा 6आ जोबोद गोब्राब जानायलाय आफां आसामनि गवालपारायाव लाबोनानै फाहामथाय होनो गोनां जायो। गुबुन सा 74 सुबुङा आथिखालाव खैफोदनि जानगाराव होननानै सावस्रि बिफाना मिथिहोदों। अब्लाबो नाथाय जिल्ला खुंथाया शिलंनि आदार आनजादसालियाव सेम्पुल दैथायहरनानै नायबिजिरनो बिथोन होबाय होननानै मिथिहोदों। हारियानानि गोदान गिबि मन्त्रि नवाब सिंह सैनीआ गावनि अनजालि बिसि सुमन सैनीजों लोगोसे गुवाहाटीआव फैनानै बिमा कामाख्या मन्दिराव समबारखालि हान्थु खेरायफैदों। बिसोरजों लोगोसेनो हारियाना रायजोआरि बिजेपि दोलोनि आफादगिरि महनलाल बादलियाबो दंफायोमोन। गुवाहाटीआव खौरांगिरिनि सिगाङाव गोदान गिबि मन्त्रि नवाब सिंह सैनीआ बुंदों दि फैगौ समाव हारियानानि गासै जौगानायखौ नोजोर होनानै खामानि मावलांगोन। बे खाबुआवनो सैनीआ मिरुनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौबो बाख्नायो। बांलादेशनि मैमनसिंआव सासे हिन्दु खौरांगिरिखौ सिनायमोनि दुथाङा गाज्रि बुथारदों। 65 बोसोर बैसोनि सपन कुमार भद्र मुंनि गागि खौरांगिरिखौ थांनाय सनिबारनि हराव बुथारदों। बांलादेशनि आजकेर खबर, दैनिक पात्र आरो दैनिक शाहजन खौरां बिलाइफोराव खामानि मावबोबाय थानाय गागि खौरांगिरि सपन कुमार भद्रखौ मैमनसिंहनि मासिपारायाव थानाय गावनि न'आवनो बुथारनानै गालांदों दुथांफोरा। बे हाबाजों लोब्बा थानाय सागर मिया मुंनि सासेखौबो जायगानि पुलिसा हमबाय होननानै मिथिहोदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।